नाव हयतोबा वानसुगै तंखना नाव हयतोबा चङै तंखना जे आनेरो भोटार आईडी पैन कार्ड आधार कार्ड जत किछु डकुमेन्ट दङ तार माने आं भारतीय नागरिकनि सঠিक प्रमाणपत्र माव बा अबनो आनि प्रमाणपत्र हि नाव हयतोबा वानसुगै तंलाखना न नेभार अबाहाया नाव एकटु बुझि माने हयतोबा बोल उखना बा नाव कटाल अपडेट नि सम्बन्धे सियाखना ताबुक भारत सरकार जे अनाउन्समेन्ट खालामजाक बा भारत सरकार साख्लायजाक पैन कार्ड भोटार आईडी आधार कार्ड रक बाय सिमी निजेन भारतीय नागरिक हिसाबै सिनिमुं रयमेया बा अब डकुमेन्ट थाबो भारतीय नागरिक नि सिनिमुं रनानि डकुमेन्ट या हे साख्लाय माने तो लाइथाना मियानि सालगो गुवाहाटी आसाम गुवाहाटी हाई कोर्ट कायसा सेम अबाहाय अ केसेस नतये कायसा आसामबासि बा कायसा आसामनि ब्रक अबाहायखे आसामनि ब्रक ओइतंग ततै ब भारतीय नागरिकनि बा आसामनि नागरिक या हे बनो रिमुव खाय बनो कैंसिल खाय रज ताकरो ब टोटली जे आधार कार्ड भोटार आईडी पैन कार्ड अबाहायखे नां खूब मानि डकुमेन्ट टोटली 15 टी डकुमेन्ट 15 जातनि डकुमेन्ट ब कोड हासिल खायरजाक बा सबमिट खायजाक तो फाफो अबाहाय अमय तो फाफोसे बनो कैंसिल खायरजाका तो ताकरसं आबनो जतन सिलायनानै बागै जतन लामसोगो नंनाय तो एटीपी न्यूज तिनि पानादे आं ननो सबाय सुक्रिय सायखनारनाय जत किसु बिस्तारित खबर रखना ताकरो जे मियानि हाई कोर्ट गुवाहाटी हाई कोर्ट जे तमा डकुमेन्ट न तमा डकुमेन्ट बो बाहाय डकुमेन्ट न रंगबो सबमिट खायका एन्टमानि बागै बनो हाई कोर्ट बा कोर्ट बनो तमानि बागै कैंसिल खायरखा एंड जदि इसे सठिक जदि निजेन भारतीय नागरिक हिसाबै सिनिमुं रनानि हिंख्लाय बबाहायखे डकुमेन्ट रक आरो नांसिनाय तमा डकुमेन्ट रक खांख्ले जों प्रुफ खालामनाय जे जों भारतनि ब्रक जों इन्डियानि ब्रक हे ओके सो बिदिनो पाइसा जरानायनि बागै न जतना हायदो खायजाव तिनि भिडियो बरियाखे नांकुक माने भिडियो एंड गोबां बर अनेक ए भिडियोनि जे कगनो सिनानि बागै अनेक इम्पोर्टेन्ट हि आं मासो ताकरो सो यूट्यूब नि हते नायतो हेंख्ले यूट्यूब चैनल सब्सक्राइब खाय बेल आइकन क्लिक खायरोदि अबाहायखे नांकुक माने भिडियो नंनाय आरो पयला थाङै सिनानि बागै आरो जदि फेसबुक पेज नायतो हेंख्ले न फेसबुक पेज न फॉलो खाय कमेन्ट नाव सायखनादि कमेन्ट नंनाय आरो तमा डकुमेन्ट अवेलेबल दं एबं नक्तमा अबनो तै नक्तमा वानसकमा ओके रफायदि बिसि कक्साय जाति बिजोनो सुरु खालायसिनाय ताकुरो मियानि सालगो आसामनि हाई कोर्ट जे डकुमेन्ट सिनिताखौ रमानि अब अंखानिनि 1951 बिसिनि एनआरसी 1951 बिसिनि एनआरसी आरो लगे तंगनिनो आधार कार्ड भोटार आईडी पैन कार्ड अबाहायखे एंड 2017 बिसिनि स्कुल सार्टिफिकेट सह लगे तंग ताकुरो एंड कोर्ट बनो रजाक आरो लगे तंग बिनि बुचुनि सागनि 1976 बिसिनि बुचु आसाम जिगा पाइमानि आसामनि बुचुनि जे 1976 नि 1976 नि बुचुनि सागनि जिगा पाइमानि लैंड डकुमेन्ट बा जिगानि लेखा नि जे जिगानि लेखारक जत किसु बिनि जे फुरुक दङ आरो गोबांमा 1990 नि सिमि 1995 19 अबाहायखे 1990 नि सिमि 2017 पर्यन्तनि जे बिसिंनि गोबांमा भोटार तालिका रबो दङ एंड 2017 नि बिसिनि स्कुल सार्टिफिकेट बा सह लगे दङ ताकरो तो फाफो बुनो आसाम नागरिक बा आसामनि ब्रक हे बुनो एक्सेप्ट खालिया कोर्ट बा बुनो भारतनि नागरिक हे एक्सेप्ट खालिया कोर्ट ताकरो गुवाहाटी हाई कोर्ट तो ताकरो बबाहाय खायखांख्लाय बा तमानि बागै बुनो एक्सेप्ट खालिया तमा प्रॉब्लम आरो जदि भारतीय नागरिक रनानि बागै तमा डकुमेन्ट नांनाय ओके बिनि जे एनआरसी 1951 नि जे एनआरसी 1951 बिसनि जे एनआरसी तंमानि अब क्लियरलि केस साका जे हाई कोर्ट बुनो साबा बिनि जे 1951 बिसनि जे एनआरसी तंमानि अब जनरली बा कंप्यूटर जनरेटेड कॉपी प्रिंट कॉपी बा कंप्यूटर जनरेटेड कॉपी प्रिंट आइथानि बागै कोर्ट बुनो एक्सेप्ट खालामिया बा गवर्नमेंट बा सरकार बुनो एक्सेप्ट खालामिया हे जदि रियल कॉपी तंनाय नांनाय एनआरसी तंखांख्लाय अबायके साख्लायमा ताकरो आरो जे बगनि लैंड जे बुचु जा बुचुनि आमल जे जिगानि डकुमेन्ट तंमानि अबरक जत ऑनलाइन बिसिंतै सबमिटेड बा ऑनलाइन बिसिंतै वेरीफाई क्रय आइनि बागै बाव कोड कोनो अक एफिडेविट बा कोड कोनो अक खायजिया सै जिगा लेखानि जिगानि जे लेखा तंमानि अबनो कोनो कोड बा लेनदेन बा कोड कोनो अक खायजिया सरकारनि जे कोनो एक्टिभ रजिया आइनि बागै बुनो प्रमाणपत्र हिसाबै मानिनिया हिए साका ताकरो बिनि लगे लगे जे
आरो साका जे भोटार कार्ड आधार कार्ड पैन कार्ड अबाहायके डकुमेंट रखनो बा भोटार तालिका अबाहायके डकुमेंट रखनो भारतीय नागरिक नि प्रमाण पत्र हिसाबे गवर्नमेंट रक ताबो बुनो एक्सेप्ट खालायलिया बा बुनो खालायनिया हे साख्लायमोन कोर्ट नि तकरो कारण भोटार तालिका बा भोटार आईडी बा आधार कार्ड पैन कार्ड जे कोनो ब्रो अबाहायके सलामै लाओ बा बानाय लाओ आरो भोटार तालिका वो जे कोनो ब्रो भोटार तालिका वो को खलाय अमनि बिसा फाबो अबाहायके भोटार तालिका वो बो बिनि बिसा अमय अबाहायके एड खालामाओ बा अबाहायके भोटार तालिका भोटार नाम थिसामाओ आइनि बागै भोटार तालिका बा भोटार कार्ड आधार कार्ड पैन कार्ड अब ते डकुमेंट रखनो निजेनि भारतीय नागरिक हिया परिचित प्रमाण पत्र हिसाबे खाय गवर्नमेंट बुना एक्सेप्ट खालायनिया अबाहायके साख्लायमोन तकरो तो और संतमा बुझि मानखा हिबा क्लियरली जे गवर्नमेंट रक साख्लायमोन बबाहाय तमा खालायनो न भारतीय नागरिक सिनिमों नों रमानाय अबनो जों क्लियरली और बुझि मानखा जे तारमाने जों जिन्दे जुदि एनआरसी लेखा दंब्ला एनआरसी नि रियल कपि दंनि नांनाय कोनो कम्पिउटार जेनारेटेड प्रिंट कपि रक अंगलाक रियल कपि दंनि नांनाय एनआरसी दंखायनक्लाय एरपरे जिनि सार्टिफिकेट जे स्कुल सार्टिफिकेट रक दंखायनक्लाय अबो जों जे स्कुलनि प्रिन्सिपाल रक अबाहाय जे स्कुल सार्टिफिकेट रक जत कोड बा गवर्नमेंट रो एकटा कपि को खाय वेरीफाई खाय दंजागनानै नांनाय अबाहाय ओंखायसे जोंनि स्कुल सार्टिफिकेट रक बचिनि प्रमाण पत्र हिसाबै जों गुनो माने जागनाय सरकार बाय बा गवर्नमेंट रक बाय कोर्ट बाय प्रशासन बाय तकरो तो और जों क्लियरली बुझिमाओ अब जत गाइडलाइन रक जों ठीक ठाक खेमा तंलायनाय अबाहाय ओंखायसे जों इंडियानि बा भारतीय नागरिक हिसाबै सिनिमो रमानाय तकरो सो दिनै बिदि आसने खाख्लै नाव जत क्लियरली के बुझिमान खाना जतनो सालगाम जतनो खुलुमखो अबाहायके एटीपी न्यूज बेकरिंग तुले आं नंनि तक अक्सय त्रिपुरा आबार नंनि बागै तुइफायनो नांगौ माने कबर भिडियो जतनो सालगाम तिप्रा सायुलथो तिप्रा दफायुलथो